नै गाइस जोंहा जलफि जानाय माथो रायलायनानै थांलायलां नालाय जलफि जानो नागिरदों नै जोंहा दैमा जिङाव नै संख्रै फालौ लाना फैदो बे जाबाय फालौ ओमफ्राय धनिया बाथोन ओमफ्राय जों दा जानोसै सान्दुं गोसानि दैमा जिङाव संनानै खुदै गलायनाय दहायनिफ्राय खुदै खास्रागासिनो आंखो जानो लुबैनानै दैनि जा मारनोसै आरोना ओमफ्राय मानसिफ्राबो जों दुगैयाखै दैमायाव दुगैनो फैखादो फुदला हरसे जानानै दोङो मावरो मुंथुंनो स' गाइस जों जानोसै हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल स' गाइस दिनै जों दैमा जिङाव मा होनो जलफि फिथाइ जानो फैदों ओमफ्राय सान्दुं गोसानि जानोसै ना गाइस ओमफ्राय जोङो नै सोर सोर जानो मोजां मोनो खिथा हरनाय जानोसै सान्दुं गोसानि Ang diyan sa tingin. फालौ बाथोन संख्रै धनिया May. Ano ba yan sa tingin? cái làm luôn nha phải sao rồi hả thằng này nữa sao phải cho ăn bữa thầu cái nó không ăn được mấy tay chứ các bạn Jangan ada yang gitu dengan. Ini sudah berapa kali? udah guna guna kenapa dah nih